बे नबसुरियानि केसनि सोमोन्दै बुंनो सानदों। जोङो आगोलाव बुंदोंमोन जे नबसुरियाया एमपि दारायनो हालिया, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय। जों बे बाथ्राखौ बुंनाय जादोंमोन। आरो लोगोसे नैबे दानि लेटेस्ट जायनाखि हाइकर्ट अर्डार, दा बेयाव नबसुरिया जे इन्ट्रिम मोनसे अर्डार मोनबाय, बिनि सार्टिफिकेटआ टेम्परारि जे बाहायजासिगोन होननानै अर्डार होनाय जाबाय। दा बिनि गेजेरजों नबसुरिया इलेक्सन गेलेनो हासिगोन नामा, दा बे बाथ्राया दिनै बयनिबो सिगाङाव जाखारदों। दा जोंनावबो गोबां प्रश्न खालामहरबाय थादों जे मा जामारखो नबसुरियानि केसआ, नबसुरिया इलेक्सन गेलेनो मोनला होननाय, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय होनलाय, दा मानो इलेक्सन गेलेफिननो नागिरखो, बोरै गेलेफिननायनि हाइकर्टआ अर्डार होखो, दा बे बाथ्राखौ गोबाङानो टेलिफनाव सोंहरो, मिथिनो लुबैयो। दा बे हिसाबै आङो बेयाव नोंथांमोनखौ लिंहरनानै बिनि सायाव क्लियारिफिकेसन होनो थाखाय आङो थियारि जानाय जाबाय। नंगौ, जोङो आगोलावबो जों बुंबाय थादों जे नबसुरियानि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय, बे इलेक्सन गेलेनो हालिया, एमपि दानजासिगोन, बे बाथ्राखौ जोङो बुंबाय थादों। नंगौ, दा बे बुंनायनि गुदियावनो जों बेखौनो क्लियारिफिकेसन होयो, मानो जों बिदि बुङामोन। जे नंगौमोन, बिनि माने एमपि सार्टिफिकेट दानजाबाय, बे एमपि गेलेनो माने नमिनेसन फाइल खालामनो हाला, बे बाथ्राया नंगौमोन, सैथोथारमोन। दा बोरै जाबा आं बेखौ एसे बुंनो सानदों। जे जों फार्स्टआव 2014आवनो जोङो नबसुरियानि बे बर' कसारि होननानै सार्टिफिकेट लानाय, बेनि कपिखौ लानानै जों हाइकर्टआव केस होदों। दा बिनि केस नाम्बारा माबामोन जोंहा 2580/2014। दा जों बेयाव केस होदों हाइकर्टआव। दा बे केस होनाय लोगो लोगोनो हाइकर्टआ मोनसे इन्ट्रिम अर्डार जोंनो होदोंमोन। दा बेयाव बुंदों हाइकर्टआ, बिडि आगरवाल बिथाङा बुंदोंमोन जे आई हेभ अल्सो पेरुस्ड दि लिस्ट अफ शेड्यूल्ड ट्राइब्स incorporated in Central Order number 22. Prima facie, it appears to me that the Sornia is not ST. बेखौ होनदों आरोखि, सरनियाफ्रा ST नङा, बेखौ होनदोंमोन। Though the ST certificate had been issued to respondent number 7, respondent number 7आ नबसुरिया, जुदिबा नबसुरियानो रेसपन्डेन्ट नाम्बारनो सार्टिफिकेट इस्यु खालामदों, बेबो ट्राइबेल नङा, बे बर' कसारि नङा होननानै हाइकर्टआ 2014आवनो 2580 बे केस नाम्बाराव जों गेजेरजों अर्डार होनाय जादोंमोन। जे नबसुरिया बर' कसारि नङा, बे ST नङा, सरनियाफ्रा ST नङा, बेबायदि सार्टिफिकेटखौ दाहो होननानै मोनसे रेस्ट्रिक्ट खालामना होदोंमोन ट्राइबेल जमाखौ। दा बेजों बे मोनसे अर्डार बै समाव जों मोनखानाय। दा गंसे नबसुरिया जे बर' कसारि नङा, बे ट्राइबेल नङा, बे प्रुभ जाखादों। ओमफ्राय बिनि उनाव 2000 दैदेनदों। दा बेल' नङा, जोंना अमरसिं ब्रह्मआबो दैदेनदों बेखौ, जेरावखि थाङा लांदों, ट्रिटमेन्ट खालामनानै लांदों। दा बिदि जादों। दा बिनि गेजेराव दा माने नैबे जानाखि माबा फैदों, पेपार स्टेटमेन्ट होनाय बायदिसिना, दा पेपार स्टेटमेन्ट माने होनायफ्राव जोंना राजनवा दिनै जनजाति सुरक्षा मन्चनि प्रेसिडेन्ट हिसाबै जनजाति सुरक्षा मन्चनि मानसिखौ लानानै बियो माने स्टेटमेन्ट होनांगौमोन, बे होनाय जायाखै। दा बाहेरानि मानसिखौ जेनेबा लाना होनाय जाबाय, बे पंकज इसलारिखौ लाना होनाय जाबाय। दा बेयाव बेयोथ' बुंलाबायनाय जाबाय, आंसो मावदों। बेबायदि खेथ्रआव हयथ' जोंनि रिपर्टारफ्रा सानदों मा केन्डिडेट लानाय फैदों नामा, सानदों नामा, बिदि फैनो नाङा, बे बुंना लानानै बे भुल, बिदि जाया। बे आरो माबायाथ' दा पंकज इसलारियाथ' जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनिबो मेम्बारबो नङा, जोंजोंबो माबा गैया। बेथ' बे अनेक समाव माबायो बियो, इलेक्सन गेलेबोनाय, जों बेखौ नुदों। इन्डिपेन्डेन्ट केन्डिडेट जाबोनाय नुदों। थांनाय 7 माने माबायाव समाव इलेक्सनावबो MLA इलेक्सनावबो सिडनी समष्टिनिफ्राय बे केन्डिडेट जादों। दा बे हिसाबै दा बे राजनितिनि माबा दं, बे बुंलाबायनो हागौ, खिन्थु जों केन्डिडेट लालायनाय जोंनि गेजेराव गैया। दा दुखुआ बेल' जादों जे जोंनि माने आफादगिरिया जनजाति सुरक्षा मन्चनिनो नेताफोरखौ, दैदेनगिरिफोरखौ, मावथिफोरखौ लाफानानै बुंनांगौमोन।
बेयाव आबसुस जादों, दुखु जादों। दा बुंनो थाङोब्ला आं मावदों होननाय बे लेभेलसिम बुंनोनो हाथावथाव नंखाथारा। मानो होनोब्ला बे सिकिउरिटि कमिटियाव जोङो थांनो गोनां जायो माबानाव चन्दन ब्रह्मनाव। चन्दन ब्रह्म मन्थ्रि, चन्दन ब्रह्मआ मन्थ्रि जानाय हिसाबै सिकिउरिटि कमिटिखौ बे अर्डार होगोन। बे अर्डार बाजै सिकिउरिटि कमिटियाव मावगोन। दा चन्दन ब्रह्मआव थांनांगौब्लानो जोंना फंकज इस्लारिया बे सहैया, फंकज इस्लारिया। मानोना चन्दन ब्रह्मनि एगेन्स्टनि बे केन्डिडेट जानाय। बेयाव माने बे इउडिएफनि जानाय बे दारायदों। दा बिनि एगेन्स्टजों केन्डिडेट जानाय मानसिया चन्दन ब्रह्मआव थांब्लाथ' नोङो चन्दन ब्रह्मखौ रेसपन्स होनाय नङा ना। मा होनो बेखौलाय? दा गथिखे बे आं मावदों होननाया बे ओरैनो बुंनानै लानाय बे नङा। दा जोङो बेखौ लानानै जोङो अनेकबार माबा जादों, चन्दनजोंबो सावरायदों, आराजनखौ लानानै सावरायदों। हयथ' मोनसे टाइमाव चन्दन ब्रह्मआबो आराजननि सायाव मोनसे गाज्रि इमप्रेसन दंमोन। बेखौ मोनसे गाज्रि बेबहार खालामदों होननानै आं मिथिदों। जे बेनाव जेब्ला माने सिकिउरिटि कमिटि माने जाहाथे माबाया कमिटिया जाहाथे थाबनो नायबिजिरनानै जाहाथे नब सरनानि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामहरो, बेखौ बुंनो थाखाय नब सरनानि एगेन्सि माने माबानाव थांदोंमोन चन्दन ब्रह्मनाव, आराजनआ। बे समाव जों दाखौ गाज्रि बेबहार खालामदों। बे बुंदों नों ससियेल एन्टि ससियेल मानसि, माने समाज बिरोधि मानसि नोङो, माने नोङो समाजखौ गुबुंले खालामबाय नोङो, बिदि होनना रायनानै बेखौ गाज्रि बेबहार खालामदों। जों बेखौ बेयाव माने WPDBCआ मोनसे अर्डार होबावदों जे सरनियाफ्राथ' बर' कसारिनि सार्टिफिकेट मोनलिया। दा बिदिबा बिसोरनोथ' ट्राइबेल जासोनदि बिसोरनो कसारि होननानै सार्टिफिकेट होनांगौ होननानै WPDBCआ मोनसे अर्डार होदों जे सरनियाफ्रा एज अन नाव ट्राइबेल नङा। दा गथिखे बिसोर ट्राइबेल खालामनाय प्रसेसा जागासिनो दङ। दा बिसोरनो ट्राइबेल जासोनदि कसारि होननानै सार्टिफिकेट नांगौ, बे अर्डारखौ होदों 5 जुन 2018आव। दा बेयाव स्पस्ट लिरखादों सरनियाफ्रा ट्राइबेल नङा, बिसोरखौ ट्राइबेल जासोनदि कसारि होननानै सार्टिफिकेट होनांगौ होननानै बुंखानाय दङ। गथिखे गावसोरनि अर्डारानो बे कन्ट्राडिक्टरि अर्डार आरो सरनियाफ्रा ट्राइबेल नङा होनना बुंनाय बेयावनो रोखा रोखा जाखादों। दा ओंखायनो जों बे अर्डारखौ लानानै जों आरोबाव केस होदों हाइकर्टआव। दा बे केस नाम्बारा 30 ओमफ्राय 2019 बिनि केस नाम्बारा। जों बे केसखौ होदों जमलाल बसुमतारी, ओमफ्राय दावराव दैखाम नार्जारी, ओमफ्राय माबानि कक्लाबारिनि NGO। दा जों बे मोनथाम ग्रुपजों जों होनाय जादों, जनजाति सुरक्षा मन्चनि जानानै होनाय जादों। दा बे केसखौ होनाय जाबाय। ओमफ्राय केस होनायनि उनाव हाइकर्टआ बिसार खालामबाय। बिसार खालामनानै 2023नि 28 तारिख फेब्रुवारि खालि हाइकर्टआ अर्डार होबाय जे सरनियाफ्रा ट्राइबेल नङा, ओमफ्राय बे ट्राइबेल नङै सरनियाफोरनो बर' कसारि होनायनि खुनु रुल्स गैया, आयेन गैया, कनस्टिटिउसनेल अर्डाराव बे गोलैयाखै। आरो संबिधाननि 342 आर्टिकोल 1 क्लज ओमफ्राय 2 क्लज बेबादिब्ला माने आसाम स्टेटनिफ्राय खुनु रावखौ ST खालामनाय माने पावार गैया। आरो अबेबा STखौ माने मुं लानानै सोरबा ST नङै मानसिनो सार्टिफिकेट होनो हाया। बे हिसाबै हाइकर्टआव WPDBCआ बे गावसोर जे अर्डार होदोंमोन सरनियाफोरनो कसारि होनना सार्टिफिकेट नांगौ होननाय, बेखौ उइद्र' खालामना लादों। दा गथिखे बे उइद्र' खालामनाय समावनो आरोबाव बे सरनियाफोरनि सिबां सार्टिफिकेट लानाय कसारि होननानै बा बर' कसारि होननानै लानाय बे इनभेलिड जादों, सोलियाखै, गासिबो सोलिया, बे जाजोबदों गासिबो। दा बे इनक्लुडिं नब सरनियानि केसआबो सार्टिफिकेटआबो बेयावनो इनभेलिड जाखाजोबदों आरोखि। दा गथिखे सोलिया। दा बेफोरखौ नायनानै जों बुंदों जे नब सरनिया एबार MP गेलेनो हालिया, बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाबाय, रिजेक्ट जाबाय। आरो सरनियाफोरनि माबायाबो सार्टिफिकेटआबो रिजेक्ट जाजोब्बाय। बिसोर बे बर' कसारि बा कसारि होननानै सार्टिफिकेट लानाय, बेजों खुनु बिसोरो सुबिदा लानो हालिया, स्कुल कलेजाव एडमिसन लानो हालिया, मेडिकेलफ्राव एडमिसन लानो हालिया, बे गेस एजेन्सि पेट्रल पाम्पनि लाइसेन्सफोर बेखौ मोननो हालिया। जों बे बाथ्राखौ बुंनो हादों। जिथु बिसोरनि सार्टिफिकेटआ उइद्र' जोब्बाय। दा बे नंगौ। आरो दा बे अर्डारखौ माने गुवाहाटि हाइकर्टनि डिभिजन बेन्चआनो होदों। डाबल बेन्च, सिंगेल बेन्च नङा, सिंगेल जाज नङा, सानै जाजनि बेन्चआ बे अर्डारखौ होदोंमोन। बे 30 2019नि जानाखि माने जों केस होनाय बे डाबल बेन्चनि अर्डार। दा बे हिसाबै
हालियामोन नब सरनेया गेलेनो हाला जों बे खोथाखौ लानानै नब सरनेया एबार एमपि गेलेनो हाला बेमोन आरो बिनि बादैबो आरोबाव जोङो माने माधुरि पाटिलनि जानाखि माने केस ल' जों बेखौ नायदों आरो उकिलफ्रा जोंखौ साजेसन खालामदों जे सुप्रिम कर्टआव माधुरि पाटिलनि केसनि ल' बादिबा बिनि अर्डार बादिब्ला बे सिकिउरिटि कमिटियानो बे सोरबा ट्राइबेल नङै मानसिया ट्राइबेल सार्टिफिकेट लानानै थादोंब्ला बेखौ बिजिरनानै दाननो हायो दा बेबायदि मोनसे अर्डार दं बेनिखायनो जोङो माधुरि पाटिलनि जायनाखि केस ल' बेखौ जों फल' खालामनानै उकिलफोरनि एडभाइस लानानै जों ज'नो थांनानै जोंनाव दा जों ज' थांनानै बे माबानाव आसाम स्टेट लेभेल ST SC कमिटिनि चेयारमेन जोंहा कमल सिंह नार्जारिया गावनो बेखौ उनाव सिकिउरिटि कमिटियाव प्लेस खालामनानै सिकिउरिटि कमिटि दानानै जे सिकिउरिटि कमिटिया बेखौ माने बिसार खालामनाय जादों दा बेयाव जनतानि नामावनो होनाय जादों आरो जनतानि नामाव होनाय खारना जाहैबाय जे आंनि नामाव मोनसे केस दं सुप्रिम कर्टआव नब सरनेनि एगेन्स्टनो दा सुप्रिम कर्टआव आंनि नामै केस दंब्ला सुप्रिम कर्टआव दा आं जुदि सिकिउरिटि कमिटियाव आंनि नामा जुदि थाबावनानै बायसान्स जुदि सिकिउरिटि कमिटिया रिपर्टखौ नेगेटिभ होयोब्ला गाज्रि होयोब्ला जोंनि एगेन्स्ट होयोब्ला नब सरनेनि पेपाराव जुदि होयोब्ला अब्ला सुप्रिम कर्टनि अर्डारा सुप्रिम कर्टनि केसा गाज्रि जागोन गाज्रि इम्पेक्ट गोलैगोन होननानै उकिला साजेसन होनायखाय जों माने जनरलाल दानि नामावनो बे माने कमप्लेनखौ सिकिउरिटि कमिटियाव नार्जारिनो कमल सिंह नार्जारि जों हैनाय जादों आरो दा कमल सिंह नार्जारिया प्रसेस खालामबाय प्रसेस खालामनानै बिनि उनाव सिकिउरिटि कमिटियाव माने बिनि गासैखौबो नायबिजिरनाय जाबाय नायबिजिरबाय आरो बे समाव मन्थ्रिया चन्दन ब्रह्ममोन WBTBCनि मन्थ्रिया जोङो WBTBCनि मन्थ्रि चन्दन ब्रह्मनाव जों थांलायनानै बेखौ बुंलायनानै चन्दन ब्रह्मखौ जर खालामबाय जोङो बे माने थाब खामानि मावनो हानाय बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामबाय नब सरनेनिखौ बे बाथ्राखौ जों बुंनानै होबाय दा बे हिसाबै 2020 बिनि गेजेरावनो गासिबो डेभेलपमेन्टआ जाखाजोब्बाय आरो गासिबो माने नब सरनेनि जायनाखि हानि रेकर्ड लेन्ड हल्डिं रेकर्ड ओमफ्राय नब सरनेनि बिफानि सार्भिस रेकर्ड बेखौ नायजोब्बाय ओमफ्राय नब सरनेनि एडमिसन रेकर्ड नायबाय ओमफ्राय बिनि लेगेसि डाटा नायजोब्बाय ओमफ्राय लकेलफोरनिफ्राय जेसेबां दं बेनाव स्टेटमेन्ट लाजोब्बाय दा बेयाव मोनबाय नब सरनेया बर' कसारि नङा बे एखमबा सरनिया लिरो एखमबा दास लिरो एखमबा देखा लिरो एखमबा सुरघोष लिरो बे हिसाबै बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जानांगौ होननानै माने सिकिउरिटि कमिटिया रिपर्ट कालेक्सन खालामनानै माने माबानाय जाबाय बिनि सार्टिफिकेटखौ केन्सेलबो खालामहरनाय जाबाय केन्सेल खालामनानै जों नुबाय जे बे माने माबानो हालिया कनफार्म जाबाय बे इलेक्सन गेले हाला दा खिन्थु बियो हाइकर्टआव थांदों आरो आंबो बुंखादों आगोलावनो जे बेहा एकमात्र उफाया बे हाइकर्टआव थांगोन बियो हाइकर्टआव माने आपिल खालामहैगोन बियो खिन्थु हाइकर्टआव थांब्लाबो बेहा लाब जानाय नङा बे बाथ्राखौ आं आगोलाव बुंदों दा बे हिसाबै बे हाइकर्टआव नै दाखालि थांबाय बियो हाइकर्टआव थांनानै प्रे खालामहैबाय हाइकर्टआव प्रे खालामनाय समाव बियो माने गोबां बाथ्रा बुंदों जे गावखौ माने मोजां स्कप होआखै चान्स होआखै गावनाव मोजाङै इनकुवारि खालामाखै मोजां इनभेस्टिगेट खालामाखै बे बाथ्रा बुंदों आं बर' कसारिदार होनना बुंदों दा कर्टखौ मिसलिडिं बाथ्रा होननानै बे माने बे कर्टनिफ्राय इन्ट्रिम अर्डारखौ बिनानै लादों दा इन्ट्रिम अर्डारखौ बेनो हाइकर्टआ होनाय जाबाय दा बे इन्ट्रिम अर्डार होनाया सिंगेल बेन्चनिफ्राय होनाय जादों डिभिजन बेन्च नङा बे सिंगेल बेन्च दा साननो गोनां बाथ्रा बेनो जे दिनै नोङो आं दहाय बुंनाय बायदि जे 2019 जारि माने केस जों होनाय जनरल दा होनाय आं होनाय ओमफ्राय माबा होनाय कख्लाबारि होनाय बे माने केसनि रिजाल्ट बादिबा बेयाव माने डाबल बेन्चआ होनाय सार्टिफिकेट उइड्र खालामनाय दा बेखौ सिंगेल बेन्चआ खुनुदिन बेखौ माने माबानो नाङा बेखौ बिनि सायाव इन्टारप्रेट खालामनो हाया आरोखि इन्टारप्रेट खालामनो हाया बेनि सायाव डाबल आरोबाव माने सिंगेल बेन्चआ मोनसे गोदान मोनसे अर्डार माने जारि खालामनो हाया दा बेखायनो नैबे जायनाखि सिंगेल बेन्चनिफ्राय नब सरनेनि सार्टिफिकेट केन्सेल खालामबाय सरि माबा खालामना होबाय इन्ट्रिम अर्डार होननानै बेखौ सोलिथ'नो हागोन होननानै जायनाखि बुंफिनबाय बे जिनिसा बै डाबल बेन्चआव जायनाखि अर्डार होनाय बे अर्डार होनायखौ मा रोखोम बेखौ माने कन्ट्राडिक्ट खालामगोन बेखौ मा रोखोम केन्सेल खालामगोन बे जिनिसा खोब दुखुनांथाव साननांगौ बाथ्रा दा जों नुनायाव बे डाबल बेन्चआ होनाय अर्डार बे सरनेफ्रा ट्राइबेल नङा सरनेफोरनो ट्राइबेल माबाया गासिबो उइड्र खालामना लाजोबनाय बाथ्रा बे अर्डारखौ नायोब्ला
बे नबसरनिया फैगौ इलेक्सनावबो बे कन्टेस्ट खालामनो हाया बेखौ नायोब्ला जितु बे डाबल बेन्च जानाय अर्डारखौ सिंगेल बेन्चनि जानाखि माबा जाज होनाय बेखौनो बेखौ माने आरो गोदान अभार माने माबा खालामनो हाया अर्डार खालामनो हाया आरोखि दा दुखुनांथाव जाबाय दा थेवबो जितु बिनि सार्टिफिकेटआ इलिगेलबाबो केन्सेल जाखाबायब्लाबो सिकिउरिटि कमिटिया बिनि सार्टिफिकेट केन्सेल खालामना हरबायब्लाबो दा जितु बिनि जादों सार्टिफिकेट केन्सेल जाखानाय सोलिलांखानाय बे सोलिला होननाय सार्टिफिकेटखौनो आफादाथ' माने बेखौनो इन्ट्रिम अर्डार होननानै सोलिथ'बाय होनना बुंनाय जादों थारमाने बाहायथ'नो हागोन होननाय जादों जेब्ला दा बेखौनो लानानै हयथ' एबार इलेक्सनाव बियो गेलेगोन ओमफ्राय बेखौ इलेक्सन गेलेनो थाखाय स्कप होनाय जाबाय नैबे दानि हाइकर्टनि दानि इन्ट्रिम अर्डार आरोखि दा बेखौ जों बुंनो हायो आरो खुनु अफिसारा बोहाय रिक्स लानानै बेखौ बिनि केन्डिडेटनि जाय नमिनेसन पेपार बेखौ हयथ' रावबो रिटार्निं अफिसारा केन्सेल खालामनाय नङा बेनि माबाया एक्सेप्ट जागोन दा जों बेखौ सानो दा दुर्भाग्य जाबाय बे गनायथाव नङा जों बेखौ बुंगोन आरो बयबो बुंदों आरो लोगोसे बे हाइकर्टनि बे अर्डारनि एगेन्स्टै जों बारा खोथा बुंब्ला कर्टआथ' जोंनि सायाव माने गाज्रि मोनसे माबानो हागौ बे हिसाबै जों बुंनोबो हाला आदालत जा अर्डार होबाय जों बेखौ मानिना लानो गोनां जायो दा थेवबो बे केसा जिथु स्टेट भार्सेस नब कुमार सरनिया जादोंमोनथ' नब कुमार सरनिया स्टेट गभर्नमेन्टनि एगेन्स्टै होदोंमोन मानोना स्टेट गभर्नमेन्टआ WBC ओमफ्राय सिकिउरिटि कमिटिया बिनि सार्टिफिकेटखौ जितु केन्सेल खालामहरदों बिसोर बिनि एगेन्स्टै बे केस होदोंमोन दा ओमफ्राय दायथ'आ जाहैबाय दा स्टेट गभर्नमेन्टनिफ्रायनो बे माने जायनाखि इन्ट्रिम अर्डार जायनाखि होदों हाइकर्टआ बेखौ चेलेन्ज खालामफिननांगौ बिसोरो बे केसनि सायाव आरो आरोबाव चेलेन्ज खालामफिननांगौ बिसोरो पिटिसन होफिननांगौ दा खबरा मोजां आं मैया गुवाहाटियाव आं दंमोन बेयाव खबर लानाय जादों खबर लानायाव आं बिसोरनि जायनाखि एडभकेट जेनेरेल एसिस्टेन्ट एडभकेट जेनेरेल बिथांमोनजों जों जगाजग खालामनायाव मोनथिबाय जे मैयानो माबाया स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय एडभकेट जेनेरेला पिटिसनखौ फाइल खालामबाय दा बे पिटिसनाव होदों जे नबसरनि जायनाखि इन्ट्रिम अर्डार बेखौ केन्सेल खालामफिननांगौ जायनाखि सार्टिफिकेटखौ जायनाखि स्टे अर्डार होदों इन्ट्रिम दा बेखौ केन्सेल खालामनांगौ बेखौ क्वास खालामनांगौ ओमफ्राय सेट एसाइड खालामनांगौ होननानै बिसोरो मैया मोनसे पिटिसन होबाय मोजां बाथ्रा दा हयथ' बिनि सार्टिफिकेटआ नबसरनि सार्टिफिकेट जायनाखि लानाय इन्ट्रिम अर्डार मोननाय बे हयथ' जिखुनु टाइमाव बेथ' केन्सेल जाफिननो हागौ आरोखि दा टाइम लानोबो हागौ हयथ' गाबोन बे जुदि केसा गाखिब्ला गाबोन मा जायो बेखौ नायनांगोन जितु मैयानो बिसोर माने स्टेट गभर्नमेन्टआ होनाय जाबाय केसखौ फाइल खालामबाय दा गाबोन गाखिब्ला गाबोन मा रिजाल्ट फैयो बेखौ नेनांगोन आरो बिनि बादै हयथ' टाइम लायोब्लाबो बे इलेक्सन गेलेखांब्लाबो हयथ' देरहाबायब्लाबो बेयो जिखुनु टाइमावनो बिनि सार्टिफिकेटआ केन्सेल जाफिनगोन आरोखि दा जितु बिसारा दिन दाबो बिसारावनो दङ आरो बिनि जायनाखि सार्टिफिकेट बेखौ माने जितु इन्ट्रिम आफादथ' सोलिथ'नो थाखायल' बिसार जोबसान्दि बेखौल' होनदोंथ' बे हिसाबै गोबाव थांनाय नङा लास्टिं जानाय नङा जों बेखौ दिनै रोखा माने रायजो राजानि सिगाङावबो बुंनो हायो ओमफ्राय मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो नबसरनिया गावबो बेबायदि एथ' दुरबल माबाखौ लानाय बे गावबो एथ' मन'बल जों बे जे इलेक्सन गेलेनाय साहस फैगोन बे नङा आरोखि एथ' मन'बल मोनगोन बे नङा आरोखि मानोना बिनि सार्टिफिकेटआ एट एनि टाइम एट एनि ममेन्ट बिनि सार्टिफिकेटआ माने केन्सेल जाफिननो हागौ आरो बिनि जायनाखि माबा इन्ट्रिम अर्डार सार्टिफिकेटखौ आफादाव सोलिथ'गोन होननाय बाथ्रा बे क्वास जानो हागौ आरो सेट एसाइड जागोन जिखुनु टाइमावनो जों बेखौ दिनै बुंनो हायो थेवबो जोंहा सिकिउरिटि कमिटियाव होदों जेब्ला बिनि नामै होदों जेब्ला दा बेबो केसखौ होनांगौना जों दाखालि आं कन्टेक्ट खालामदोंमोन खिन्थु आंथ' कन्टेक्टआव मोनाखिसै आं अमरसिं ब्रह्म बिथांखौ मुंख'नानै अमरसिं ब्रह्म रायज्लायदों जे जोङो केसखौ होनांगौ थाखा फैसा गिदिर खोथा नङा जों जेरैखाय मेनेज खालामोन जों एथ' गोबाव 15 बोसोर जों जुजिनानै जों फैबाय दिनै आरो बेयाव जों दिनै मानो थाखा फैसानि थाखाय सिन्था खालामफालाय जों मेनेज खालामगोन जेरैबाबो आं माबाखौ बुंहरनानै अमरसिंखौ बुंनानै अमरसिंआ रायज्लायदों जनकराजों ओमफ्राय जनकराया होनदों जे माने नैबे माबाखौ स्टेटआ माबा होयो बिसोर पिटिसन होनो हाया बेखौ नायगोनसै होनना बुंदों दा बिसोर पिटिसन होया बेजोंबो खोथा गैया जोंहाबो जों होनांगौ बे बाथ्राखौ जों बुंलायदों आरो लगे लगे आं एडभकेटजों जोंनि एडभकेटजोंबो रायज्लायनाय जादों जे पिटिसन होनांगौ ड्राफ्ट खालामनानै जाखादो जेरैखिया माने होनांगौ आरो जनकआबो सयजोबसै थाखा फैसा खरसखौ जों बानलायलायगोन ज'नो आगानखौ मावदों जेब्ला बे बाथ्राखौ बुंनाय जादों बिसिम जेखि जाया माने ओरैबाबो जनकआ मोनसे रेसपन्डेन्ट नाम्बार 8आव बे दंखायो दा बे हिसाबै बे केसाव जोंनि उकिला प्लिडिं खालामनो हायो आरो बुंनो हायो आरोखि दा बे
खिन्थु दुखुनांथाव बेनो मोनसे खोथा आं बुंनो लुबैयो जे हाइकर्टआ एथ' जे माबायदि अर्डार लिरो माबायदि माबा खालामो जे एथ' नेग्लेक्ट जाथाव माने नेग्लेक्ट खालामनाय बायदि बाथ्रा दा आदा जनकनि नामखौथ' होबाय जनकलाल बसुमतारी ओमफ्राय बिफा नाम दानिया माबा जालायबाय लक्ष्मीकान्त हुरखोस होननानै जालायबाय लक्ष्मीकान्त हुरखोसआ नब चौधुरियानिसो बिफा दा बे आरोखि दा बेखौ मानो होखो बे माबायाव दा बेखौ कारेक्सन खालामनांगौ आरोखि कर्टफ्रा बिदि खालामनाया खोब नेग्लेक्ट खालामनाय बायदि जायो आं खोब दुखु मोनो आरोखि जे लक्ष्मीकान्त हुरखोसनिसो फिसाला जाबाय जोंना जनकया आरोखि दा बिदि खालामनांगौमोन कारेक्सन जानांगौमोन आरोखि बे मृगेन्द्रनाथ नार्जारी माने बसुमतारी बे फैनांगौ खिन्थु लक्ष्मीकान्त हुरखोस बे भुल जाबाय दा जेखि जाथों जों माने बे कर्टनिफ्राय मोजां थाब रिजाल्टखौ जों मोनगोन आसा खालामो आरो जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा गोसो बायनाङा आशीर्बाद हो जाहाथे मोजाङै जाफुंथों जों बेखौ आसा खालामो बे ओमफ्राय लोगोसे दहाय जों गोबां खोथा रिपर्टारफ्रा सोंदोंमोन जे नोंसिनि गेजेराव धनजारि सरकार मन्थ्रियाव बे क्रेडिट लालायनाय मानाय बाथ्रा फैदों नामा बेबायदि बाथ्रा एसे प्रश्न जालायदोंमोनबा बिदि बाथ्रा फैदों प्रश्न बिदि माने फैदों खिन्थु जोंनाव क्रेडिट लालायनाय बाथ्रा फैना क्रेडिटनि बाथ्रा फैनो नाङा जोंनि थाखाय क्रेडिटआ देरसिन नङा जाथिया बोरै माने मुक्ति मोननांगौ जों बेखौ साननांगौ बे गोरिब गुन्द्रा जाथि बे गोरिब गुन्द्रा जाथिनि थाखाय जोंनि बे 5 नं क'क्राझार लकसभा समस्तिया बेसेबांबा गिदिर इम्पर्टेन्ट बेनिफ्राय जों जाम्बा जाम्बानि फिसाखौ जों इमप्रुभ खालामनो हायो बे गोरिब गुन्द्रानि दुखु सुखुखौ पार्लियामेन्टआव बुंनो हायो दा बे खेथ्रआव बेखौ मावनांगौआव जों जुदि क्रेडिट नागिरलायोब्ला आं मावदों होननानै बाथ्रा जायोब्ला बे ओमफ्राय अननायसिन जेबो जाया आरोखि अननाय जायो बेखौ जों बुंलाय नाङा मावग्राया सोर मावदों नुगासिनो दङ दा बेफोर आरोखि दा बिदि बाथ्राबो जादों आं मावदों होननाय बिदि जानो नाङा दा बे फैनाय खार'ना माथ्र' बे माने क्रेडिट नागिरलायनाय बे फैनो नाङा दा मावनायाथ' बयबो मावलायदों जनजाति सरकार मन्थ्रिफ्रा बयबो मावलायदों दा मोनसे खोथा जादों मा आं जेब्ला लोमजायो जेलाव थायो आं जेब्ला 3 मास जेलाव थायो बे जेलाव थानाय समाव जोंनि गेजेराव हयथ' एसे गिनाय आरनाय फैदों आदा जनकआ खोब गिदोंमोन बे समाव जे गावखौबो जेराव लांसिगोन नामा बिदि मोनसे गिनाय फैदोंमोन दा बे गिनाय फैनानै बे माने हेल्पलेस जादों मानसिया बे हेल्पलेस जानाय समाव जोंनिया माने जा पंकज मुसाहारि पंकज इस्लारि आरोबाव दा जों ज' थांनाय फैनानै आरोबाव न'आव थांनानै जों रायज्लायनानै ओंखाम जालायनानै आरोबाव बिन्था पेगु दावदै बिसिनि जायनाखि सेक्रेटारि बिन्था पेगुखौ लिंहरलायनानै बिनि सन्दन न'आवनो जों रायज्लायनानै बे सेकेन्डारि कमिटियाव थाबनो जाहाथे जोंनि माबाया जायनाखि सार्टिफिकेट इसु नबसरनारि जायनाखि सार्टिफिकेट बेखौ केन्सेल खालामो बेखौ जों थाबनो माबानो थाखाय जोङो सन्दनखौ माबादों खावलायदों गतिके बेयाव आं मावदों बे जाया दा जों जुदि जनजाति सरकार मन्थ्रिया गैयाबा सन्दननिसिम थांनो हायै अबस्थामोन जोंहा इभेन जोङो माने जोंनि माने बे पिटिसनानो स्कुलनि कमिटिसिम थांना थाङामोन बाथ्रा बे आरोखि जों जुदि ज' मावलायाबा ओंखायनो जों ज' मावलायनांगौ जों ज'यै थालायनानै जों मावलायनांगौ बेयाव आं मावदों होननाय क्रेडिट लालायनाय बे जाना बे खोब भुल समस्या दाबो जोबाखै जोंहा दा नैबे जायनाखि नबसरनारि माबा बेखौ माला जोबो जों बेखौ जेरैखिया माने नोजोर होनांगौ आरो स्टेट गभर्नमेन्टआ जायनाखि दा मावबाय दा जों बेखौ नोजोर होनांगौ जाहाथे स्टेट गभर्नमेन्टनि जायनाखि माने पिटिसन बे पिटिसननि गेजेरजों जों जाहाथे थाबनो रिजाल्टखौ मोनो जों बेखौ बयबो इसोरनाव आर'ज गाबनांगौ आरो लोगोसे मोनसे प्रब्लेम जोंहा दंबाय दा दिनै बिटिसिआव माने जोंनि माने बिटिसि एरियायाव क'क्राझार लकसभा समस्तियाव गुबुन ट्राइबेल नङि मानसिफ्रा दिनै दारायनायनि मोनसे माबा नाम ओंखारगासिनो दङ दा जों बेखौ बोरै होबथानो जों बेनि थाखाय जों दिनै ज' जालायनांगौ दा जोङो अबयसे जाय मानसिनि जों नाम मोन्दों ट्राइबेल नङि मानसि एमपि जानायनि जायनाखि नाम लिस्ट ओंखारदों दा जों बे लिस्टनि एगेन्सै जों बिसोरनि नामखौ जोङो अलरेडि कालेक्ट खालामदों बिसोरनि टटेल माने डिटेल माने माबाखौ पलिसिखौ जों नागारदों दा जाहाथे जोङो बिसोरखौ जाहाथे इलेक्सन गेलेनायनिफ्राय बादा होनाय होबथानो हायो दा जों गतिके जों बेफोरखौ मावनो थाखाय ज' जालायनांगौ ज' नांलायनांगौ दा जों बेयाव क्रेडिट नागिरलायनानै दाय दस होलायनाय क्रेडिट नागिरलायनानै माने गावखौनो गाव माने गावनि क्रेडिटखौ नस्थ' खालामनाय बे जानो नाङा दा जोङो जुदि क्रेडिट नागिरलायोब्ला जोंनि क्रेडिटआ लस जायो बेखौ जों बुजिनाया मोजां आरोखि दा बेखिनि गतिके आं दिनै बेखिनि प्रेस मिटखौ होनाय जाबाय बयबो रायजो राजाफोरा जाहाथे धैर्य लानानै थायो आरो धैर्य लानानै जाहाथे आसा खालामो जे नबसरनाय एट एनि ममेन्ट बिदि कास्ट सार्टिफिकेटआ केन्सेल जागोन
जों बेखौ बिसासाव लानांगौ हयथ' बियो MP जालांबाय बायसान्सआव बेथ' मास मोनसे मोननैसो टाइमावनो बिनि सार्टिफिकेट केन्सेल जानांगौ जों बेखौ आसा खालामो आरो दा गोजोन्थों रायजो आं बयखौबो खुलुमबाय।